दिनै उदालगुरि जिल्लायावहाय बर' माहारि फरायसा आफादा फैगौ मार्च दाननि 16 थारिखआवहाय जोंनि उदालगुरि जिल्ला बर' माहारि फरायसा आफादा 4 बोसोरनि जोनोम सान फालिनाय जागोन आरो बेखौ लोब्बा लानानै दिनै उदालगुरि जिल्लायावहाय जों मोनसे रिसेपसन कमिटि दानाय जादों आरो बेनि गेजेरावहाय जोंहा दिनै चेयारमेन हिसाबै जोंहा प्रेमदर दैमारि जाय बिथांखौ राबन होननानै मिथिगौ आरो चिफ कनभेनर हिसाबै जोंहा राजु दैमारि आरो कनभेनार्स हिसाबै जोंहा अजित बसुमतारी सचिन्द्र कुमार वारि आरो जोंहा ट्रेजारार हिसाबै रन्जित नार्जारी आरो भाइस चेयारमेन हिसाबै डेभिड दैमारि आरो बाद बाकी जोंहा गासैबो बेसेबां साब कमिटि दं बिथांमोनानो दानानै लागोन आरो दिनैनि बे आरसि कमिटिखौ जों मिरु बंस'नि जानानै जों एप्रुभ खालामनाय जाबाय आरो बेवहाय जोंहा गोबां जोंनि दिनैनि बे हाबाफारियावहाय जि फैबाय थानाय समाव बर' माहारि फरायसा आफादनि जि थांखि लानानै जों थांनाय 2022 7 फेब्रुवारि खालि जोङो बै इउनिभार्सिटि खाथियाव जे मुंख्लंफोरनि जिरायसालियावहाय जे बिथांमोननि आशीर्बाद लानानै बिथांमोननि बोर लानानै जों जोनोम मोनदोंमोन दा बे थांखिखौ दिनै जाफुंसार होनो थाखाय जाय थांखिखौ दिनै बर'फ्रा दासिमबो बावनानै थाङाखै जाय मुंख्लंफोरनि आद्रा थानाय जि सिमां आरो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जाफुंसार होनो थाखाय जि बंस'आ आगान सुरबोदों बे 4 बोसोराव बेखौ जाफुंसार होनो थाखाय दिनैनि बे मिटिंआवहाय गोबां जोंनि बारग' बिग्रायारि दैदेनगिरि बिथांमोना सफैनो हादों जोंनि बारग' एनडिबि बिथांमोननि दैदेनगिरि बारग' बिएलटिनि दैदेनगिरि बारग' एक्स भलन्टियार फर्सनि दैदेनगिरि आरो बारग' बै समनि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन आरो गासैबो बे उदालगुरि जिल्लानि बुद्धिजीबि मेलेमजिबि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों मैखोम भाबै दा बिथांमोना जोंनि बर' माहारि फरायसा आफादनि खुन्थिया जानानै गारजेन जानानै बिदा गेदेर जानानै बिथांमोना फैबाय थानाय समाव जे बंस'नि थांखिखौ जाफुंसार होनो थाखाय बिथांमोना जोंजों मदद होफैदों आं बिथांमोनखौ बर' हारिनि जानानै आरो बर' माहारि फरायसा आफादनि जानानै आं रोजा रोजा साबायखर बावो आसा खालामदों जे फैबाय थानाय समाव बंस'नि दैदेनगिरि नोंथांमोना जे मोनसे सैथो भाबै सिनसियार भाबै बर' हारिखौ बे बुहुम बिखायाव गेरेमसा हारि दानो थाखाय आरो बर' हारिखौ बे सा सानजा भारतआव बिखा फोदाननानै बर' हिसाबै थागिबि हिसाबै दिनै थांनानै थानो थाखाय खामानि मावलांगोन आरो फैबाय थानाय समाव जिथु बंस'आ बर' माहारि फरायसा आफादा थांनाय 2022 नि 7 फेब्रुवारि खालार खालि जे मुंख्लंफोरनिफ्राय बोर आशीर्बाद लानानै बिथांमोनखौ मान बावनानै जोनोम जाबाय आरो जाय समनिफ्रायनो मोसा फिसाबादि जों देरनानै जोनोम जादों जाय जोङो खुनु खरसानो जोंखौ दिनै होबथानो हायाखै खुनु जों गियाल'सिनो खुनु जोङो फासयालासिनो लाजियालासिनो जों आवगायबोदों खुनु जोंखौ गभर्नमेन्ट फर्सआबो खुनु जोंखौ गोबां आफादफ्राबो नासयनो सानदोंब्लाबो नासयनो हायाखै जि बे स्पिरिटखौ जों लानानै आवगायबोदों आरो बे स्पिरिटआ दासिमबो दं आरो फैबाय थानायाव समावबो थाबाय थागोन जेब्लानासिम बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ जाफुङा जेब्लानासिम जे मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमाङा मोगथां महर मोना अब्लासिम बर' माहारि फरायसा आफादा बिखा फोदाननानै जों दिनै दावहायाव ओंखारगोन आरो जायनि थाखाय साफ्रोमबो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि बुद्धिजीबि बारग' बिग्रायारि जेरै एक्स बिएलटि एक्स एनडिएबि बारग' भलन्टियार फर्स आरो बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों गुरैयै जों बर' हारिनि जानानै खावलायदों नोंथांमोनाबो जोंनि गार्जेन हिसाबै खुन्थिया हिसाबै बंस'खौ दिनै सापर्ट होनांगौ आरो फैबाय थानाय समाव बर' माहारि फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनै सैथो भाबै सिनसियार भाबै जातिनि सार्थआव बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय खामानि मावनांगौ बेखौ आं दिनै बर' माहारि फरायसा आफादनि जानानै आरो बर' हारिनि जानानै आं गासैनिसिमबो आंनिफ्राय रिक्वेस्ट थाबाय आरो आसा थाबाय आरो बियो मोगथां महर मोनगोन बेनि सायाव आंहा फोथायनाय थाबाय